गिबियावनो दिनै बे उपेन्द्रनाथ ब्रह्म गोजौ फरायसालियाव मेडियानिफ्राय जा रादाब लानो फैबाय जों बे इउएनबि गोजौ फरायसालिनि बे कमिउनिटि फेस्टिभेलनि आफादगिरि जानानै आं गिबियावनो साबायखर बावबाय। दिनै कमिउनिटि फेस्टिभेलनि उद्देश्यआ बेनो जे क्लास्टार वाइजआव दिनै नेपाली बस्ती आरो रिगदुम जुनाय मोननै क्लास्टार मुरखुंसलेक शिक्षा खन्दोनि आन्दाराव आरो धेमाजि डिस्ट्रिक्टनि मोनसे सरकारनि बिथोन बायदियै बे प्रग्रामखौ लानाय जादों। बे प्रग्रामनि उद्देश्यआ बेनो जे बिभिन्न जाति गोष्ठीनि कला कृष्टिखौ खोथैफुंनानै मोसानाय बादायनाय बायदि रोखोम आयदाखौ लानानै बे कमिउनिटि फेस्टिभेलनि आयदाखौ लानाय जादों। बेहाय माखासे कालचार एक्जिबिशनजों लोगोसेयैनो आरो बायदि रोखोम बादायनाय आर्ट कम्पिटिशन, थिग बेबायदिनो कुइज कम्पिटिशन, थिग बेबायदिनो हांसो हमनाय कम्पिटिशन, चेयार सिटिं, आनखि रान्धिनिफोरनिखौबो जिहेतु रान्धनि दङ रान्धनिफोरनिखौबो दिरुं बोनाय कम्पिटिशन बे आयदाखौ लानाय जादों। आरो बे कमिउनिटि फेस्टिभेलाव मोननै क्लास्टारजों 17टा एलपि स्कुल दङ, 17टानि मादाव गंनै हाई स्कुल। दा बे आयदाखौ सानसेनि हाबाफारि लानानै बे जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म हाई स्कुलाव हयथ' लाफैदों। दा गिबि हाबाफारि हिसाबै जों दान्दिसे सिगां दंफां गायनाय हाबाफारिखौ लानाय जाबाय आरो थिग बेबायदिनो बायदि हाबाफारिफोर दंबावो। थिग आर्ट कम्पिटिशन, थिग बेबायदिनो आरो मा होनो वाल मेगाजिननि मोनसे कम्पिटिशनबो दङ। बेफोर गासै आयदाफोरखौ दिनै दान्दिसे उनाव जोङो मोनफा मोनफा हाबाफारि लानानै बेखौ मावफुंलांनो आखायाव लानाय जादों। आरो नुदों दा जोंनि बे कमिउनिटि फेस्टिभेलनि गेजेरजों गासै बिभिन्न जाति गोष्ठीनि जिथु कला कृष्टि संस्कृति बेफोर हयथ' जों दा नुदों बेरखांदों, बयबो सहयोग होदों। बिभिन्न जाति गोष्ठीया गावबा गावनि हारिमुजों ड्रेस गाननानै नुजाफैनानै समन्वय आरो सम्प्रिति बेखौ हयथ' बाहाल लाखिनो थाखायनो बे हाबाफारिखौ सरकारनि थरफनिफ्राय बेखौ हयथ' लानाय जादों। बेनिखायनो जों बे बेलायाव दिनै जोंनि कमिउनिटि फेस्टिभेलखौ खुंनानै जों बेखौ आसा खालामदों जे निस्सय जोंनि खाथि खाला थानाय बिभिन्न जाति गोष्ठीनि गेजेराव जि मोनसे गोरोबथालायनाय बे हाबाफारिखौ सोलोंथाइजों गेजेरजों लाखिलांनो हागोन बेखौ आसा फारिदों। आंनि बुंनांगौ हाबाफारिया बेखिनियानो। दिनै जिहेतु उपेन्द्रनाथ ब्रह्म गोजौ फरायसालियाव जुनायनि बेयाव थारमाने कमिउनिटि फेस्टिभेल मोनसे खुंनाय जादों। गोबां फरायसालिफोरखौ लाफानानै फरायसाफोरनि गार्जेन आरो रायजो राजाफोरखौ लानानै बे मेलाखौ खुंनाय जादों। बेयाव गिबियावनो आंखौ दंफां गायजेननाय हाबाफारियाव आलासि महरै लिंहरनायखाय आं खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बिथांमोननिसिम आं रोजा साबायखर बावबाय। जिहेतु दिनै आंखौ दंफां गायनो लिंहरदों, दा जों बुजिनांगोन बुहुमा मोनसेल'। बे बुहुमखौ जुदि रैखा खालामनांगौबा आबहावानि प्रति जों बयबो सांग्रां जानांगोन। आरो आबहावायाव दिनै जों नुदों गोबां दंफांफोर दानफायनायनि जाहोनाव गोबां रिजार्भफोर धंस' जानायनि उनाव बोथोरा सोलायदों। बोथोर सोलायनायनि जाहोनाव गोबां बोथोरा सोलाय सोल' जानायनि थाखाय गोबां खथि जादों। जेरैहाय जेराव अखा हादों बेयाव बांद्राय अखा हादों, जेराव अखा गैया बेयाव रानस्राव जाना थादों, बिदि जादों। आरो दुंनाया जेराव बांद्राय दुंदों बबेबा बांद्राय गुसु जादों। बिदिनो बोथोरा सोलाय सोल' जानायनि थाखाय जोंनि प्रिथिबि जिथु बे अस्थिर जादों। बे अस्थिर जानाय प्रिथिबिखौ जुदि रैखा खालामनांगौबा जों दंफां लाइफां गायनानै आबहावाजों बुंफबनाय मोनसे परिबेस लाबोनो हानांगोन। बेनिखाय बेनि प्रति फरायसा आरो रायजो राजाफोरखौ बेनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनांगोन। जिहेतु बे दिनै आयदा दिनैनि कमिउनिटि जिथु फेस्टिभेल लादों बेयाव गोबां फरायसाफोर फैदों, फरायसालिफोरनि फरायसाफोर फैदों, गार्जेनफोर फैदों, रायजो राजाफोर फैदों, मानगोनां फोरोंगिरिफोर बिथांमोन फैदों। बेयाव थारमाने गुन गोनां सोलोंथाइजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना बेखौ मावनो नागिरदों। आरो जों बुंगोन गुन गोनां सोलोंथाइ जुदि होनांगौबा बायदिसिना आफादफोरजों लोगोसे फरायसा, बिनि फोरोंगिरि, गार्जेन बिसोरो थाफानांगोन। आरो फोरोंगिरिफोरखौ आं खावलायो जाहाथे सिबिनाय गोसो लानानै बिथांमोनहा खामानि मावो, बेखौ जों खावलायगोन। आरो जों बुंबाय थादों हारि राव
थुनलाइफ्रा जुदि थांनानै थानांगौबा जोंनि बिमानि रावनि फरायसालिफ्रा थांना थानांगोन। बेयाव जेसेबांनाखि फरायसालिफोरनि बाहागो लाफैदों फरायसालिफोर बेफोर गासिबो जोंनि बिमानि रावनि फरायसालिफोर गोजा। गतिके दिनै खोब मोजां आं होननानै सानदों आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव बे मोनसे सिन्था धारना थानांगोन जिहेतु आसामाव गोबां राव हारि धोरोमारि मानसिफोरनि मोनसे थुबुर जानाय मोनसे रायजो। गतिके साफ्रोमनिबो सिन्थाफोरखौ समानै सहाय होनांगोन। गावजों गाव गावनि राव हारिमुखौ रैखा खालामनायजों लोगोसे मालायनिखौबो जोङो एसे सनमान होनो रोंनांगोन। गावजों गाव जुदि सनमान होलायबासो जोंनि जिथु जातीयताबाद जिथु माहारियारिबाद बे थांनानै थागोन आरो गोजोर जागोन होननानै आं सानो।